थांनो थाखाय दिनैनि बे राजा लामा जथुमनाय हाबाफारियाव जों बाहागो लाफैनो हानाय एबसुनि बारग' आफादगिरि लोगोसे बारग' राज्य सभानि एमपि इउजि ब्रह्म, एबसुनि बारग' आफादगिरि बारग' लकसभानि एमपि सानसमा खुंगुर बसुमतारी, एबसुनि बारग' आफादगिरि आथिखालनि एमसिएलए रोंगोरा नार्जारी, लोगोसे बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो हानाय एबसुनि बारग' दैदेनगिरि नोंथांमोन, आथिखालनि एबसुनि लेङाइ आफादगिरि दिपेन बर', बुंथिगिरि जयन्त बसुमतारी, गाहाय नेहाथारिजों लोगोसे मिरुनि मावथि लोगोफोर, एनडिबि प्रग्रेसिभनिफ्राय बाहागो लाफैनो हानाय मानगोनां दैदेनगिरि नोंथांमोन, पिपुल्स जयेन्ट एक्शन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्टनि डिपुटि चिफ कनभेनर अर्जुन मोसाहारिजों लोगोसे बिथांनि बिबानगिरि लोगोफोर, क'क्राझार जिल्ला बर' समाज हारिमु आफाद आरो गुबुन गुबुन आफादनिफ्राय बाहागो लाफैनो हानाय मानगोनां दैदेनगिरि नोंथांमोन, बर' थुनलाइ आफादनि मानगोनां दैदेनगिरि नोंथांमोन, सिबिनां आइ आफा रायजो राजा आरो बिग्रायारि मानगोनां लोगोफोर। दा बे समाव आङो दिनैनि हाबाफारियाव बाहागो लाफैनाय साफ्रोमबो दैदेनगिरि आरो क'क्राझार जिल्लानि गुबुन गुबुन दख'रानिफ्राय बाहागो लाफैनो हानाय साफ्रोमनोबो दुलाराय बर' फरायसा आफाद मिरुनि जानानै बिग्रायारि गाहाम हामलायनायखौ बावहरबाय आरो हाबाफारिखौ जाफुंसार होनायनि थाखाय नोंथांमोन बयनोबो आङो बे समाव रोजा रोजा साबायखर बावहरबाय। दिनैनिफ्राय फैगौ 4 अक्ट'सिम 5 अक्ट'सिम सानब्रैनि हाबाफारि लानानै राजा लामा जथुमनाय हाबाफारिखौ जोङो जागायबाय आरो बिनि गुबै जाहोनखौ नोंथांमोननो सिगांनि बिबुंथि होलांनाय जोंनि दैदेनगिरिफ्रा फोरमायनानै होलांबाय। आथिखालाव भारताव बिजेपि सरकार दङ। बे बिजेपि सरकारनिनो नखर मन्त्रि राजनाथ सिंहआ थांनाय बोसोरनि 20 एप्रिलाव जेला गोलाव सोमावसारनायनि उनाव गिबि खेबनि थाखाय बेसेबा गोबावनि उनाव राजखान्थियारि थाखोआव पलिटिकेल लेभेलाव जेला ट्राइपार्टाइट टक जादोंमोन दिल्लीयाव, जि ट्राइपार्टाइट टकआव भारतनि हम मिनिस्टारखौ लानानै गासैबो हम डिपार्टमेन्टनि अफिसारफ्रा दंजोबोमोन। जि ट्राइपार्टाइट टकआव आसामनि चिफ मिनिस्टारखौ लानानै आरोबाव सासे केबिनेट मिनिस्टार चन्द्र महन पाटवारीखौ लाफानानै गासैबो चिफ सेक्रेटारि हम कमिशनार गासैबो दंजोबोमोन। जि सावरायनायाव बर'फोरनि जानानै एनडिबि प्रग्रेसिभ, एबसु, बारग' एमपि, जयेन्ट एक्शन गासैबो सा-19 बेसेबा गिदिर मोनसे टीमा बै सावरायनायाव जोङो बाहागो लाहैदोंमोन आरो बेवहाय गोबां खोथा सावरायनायनि गेजेराव जोबथारनायाव जोङो राजनाथ सिंहखौ सोंदोंमोन जे दिनैनि उनाव मा जागोन, दिनै जे सावरायनाय जाबाय बिनि उनाव मा जागोन, जोङो राजा लामायाव फैफिननांगोन ना फैफिननाङा, रेल लामा जथेनांगोन ना जथेनाङा, मा जागोन दिनैनि उनाव नोंथाङा जोंनो बुं। अब्ला राजनाथ सिंहआ बुंदोंमोन जे नोंथांमोननि आन्दलना बेसेबा गोजाम मोनसे आन्दलन, बे आन्दलनखौ जों बयबो मिथिगौ, बे सोमावसारनायखौ जों बयबो मिथिगौ आरो बे सोमावसारनाया जे दिनै सुस्रांनायनि सल्युसन खालामनायनि सम सफैबाय जों बयबो मिथिगौ। दा बेनिखायनो नोंथांमोना राजा लामायाव फैफिननो नाङा, रेल लामायाव फैफिननो नाङा, जोङो नोंथांमोननि सावरायनायखौ लांबाय थागोन। बे खोथाखौ राजनाथ सिंहआ जोंनो फोरमायदोंमोन आरो अब्ला जों बुंदोंमोन जे नोंथाङा सानफ्रोमबो सम मोनाबो जानो हानाय, बेनिखायनो नोंथांनि सोरबा सासे हम मिनिस्टारखौ बिबान होनानै गोदो जेरै बिएससिनि समाव गोबां मानसिखौ बिबान होदोंमोन, बिटिसिनि समाव बिबान होदोंमोन, बेबायदिनो नोंथाङा भारतनि सोरबा सासे मन्त्रिखौ बिबान होनानै जोंनि बड'लेण्ड जेंनाखौ सुस्रांनायनि हाबाफारिखौ लानांगौ, जोङो बेखौ फोरमायदोंमोन। आरो बिनि उनाव मानगोनां रायजोफोर जों मास मोनसे मोननै नेबाय, सरकारनिफ्राय जेबो इनिसियेटिभ गैया, नेयो जेबो इनिसियेटिभ गैया। बेनिखायनो जोङो फिन माखासे सोमावसारनाय हाबाफारिखौ लाबाय। नोंथांमोना बयबो नुदों, जों बयबो बाहागो लादों जे थांनाय बोसोराव आइजोफ्राबो रकेट खालामदों। बेबायदि हाबाफारिखौ लानानै आसामाव आरो दिल्लीयाव जोङो गोबां हाबाफारि लाबाय। गोबां हाबाफारि लासेयावबो दिनैसिमबो भारत सरकारा जोंनि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय दावगाबोआखै। जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। बिथांमोननि अफिसारफ्रा सम सम जोंजों रायज्लायहरो, बिथांमोननि अफिसारफ्रा बुङो
प्रेक्टिकल लेभेलाव जेबो डिसकासन जायाखै पलिसि जायाखै बेनिखायनो जोङो हेल्पलेस जोङो नोंथांमोनखौ मदद खालामनो हाया जोंहा गोसो दङ नोंथांमोनखौ एप्रिसियेट खालामो नोंथांमोननि दाबिखौ जों गनायो नोंथांमोना मोननांगौ जास्टिसखौ मोननांगौ न्यायखौ मोननांगौ नोंथांमोना बेखौ जों बुजियो नाथाय जों हेल्पलेस जों जेबो मावनो हाया बेखौ बे अफिसारफोरा जोंनो खोन्थाबाय थायो दिल्लीनि अफिसारफ्राबो खोन्थायो दिसपुरनि अफिसारफ्राबो खोन्थायो आरो बेवहाय खामानि मावनानै थानाय अफिसारफ्राबो खोन्थायो मैयानिफ्राय जोंनि बन्द'खौ लानानै सारा अफिसारफ्रा हुलुस थुलुस जादों बिथांमोना मैया मोनाबिलियाव जोंखौ रायज्लायनो लिंहरदों अफिसारखौ क'क्राझाराव गासैबो दङ आइजिपिबो दङ बिथांमोना जोंनो खोन्थादों अफिसारफ्रा दाख्लैसो रियेलाइज जादों जाहैदों जिखालि जों खानाय सिननानै लेग दे अबजार्भ खालामो बै खालिनो अफिसारआ रायज्लायदों जाहैदों जोंहा गमामायैनो गोरोन्थिया जामारबाय गोरोन्थिया जि गावसोरा जाबाय बिसोरो रियेलाइज खालामबाय जोङो सोमावसारग्रा मानसिबाबो रिभलिउसनारि फर्सबाबो मोनसे जांख्रिखांनाय हारिबाबो दिनै जोंनि बायदि मेच्युर मोनसे सोद्रोम आब्रुथिनि गेजेरजों सोमावसारनो गोरों हारिया दिनै इन्डियायाव खमानो दङ बेखौ बिथांमोनाबो गनायो दा बेनिखायनो दिनै बिथांमोना मालाय आबादफोरखौ जानला मानला खालामनाय बायदि जोंखौ जानला मानला खालामनो थाखाय बिथांमोना खाबु मोनाखै एबा नाजायाखै बिथांमोना मिथिगौ मैयाबो बुंदों नोंथांमोननि दाबिजों जोङो दंफायो जोङो बेखौ सापर्ट खालामो नाथाय जोङो हेल्पलेस जोंनि बुंनांगौ खोथाया दिल्लीसो आरो दिल्लीखौ बुंनांगौबा मोनसेल' हाबाफारियानो जाबाय राजा लामा जथेनाय नङाबा रेल लामा जथेनाय बे हाबाफारिनि अनगायै दिल्लीया जे सिरि मोना दा बेनिखायनो जोङो सम सम रेल लामा जथेनो गोनां जायो राजा लामा जथेनो गोनां जायो नाथाय नोंथांमोना जोंखौ धन्यबाद होनांगोन दिनैनि समाव जोङो गोदोनि बायदि 100 घन्टा 200 घन्टा 1000 घन्टा बन्द होनो नागिराखै मानोना जों मिथिगौ जे बेबायदि बन्दजों गोबां मानसिया दुखु जालायाव गोग्लैयो गोबां बेराम मानसिफ्रा बे लामाजों थांनो गोनां जायो गोबां हाजिरा मुजिरा मावग्रा मानसिफ्रा बे लामाजों थांनो गोनां जायो गोबां रायजो राजाया सात जलायाव गोग्लैयो जों मिथिगौ दा नाथाय जोंहा उपाय गैया मानोना जोंनि जुगे जुगे जि सोमावसारनाय जोंनि मोनथायखौ लानानै जि खुदिनाय बेखौ भारत सरकारा दासिमबो गनायनानै लायाखै जोङो बेवहाय हेल्पलेस जोंबो नोंथांमोनखौ मदद खालामनो हाया बे खोथाखौ मैया बिथांमोननो मोनथिदों मैयानिफ्राय दिनैसिम बिथांमोना गले गले जोंजों सावरायदों दिल्लीयाव नायनो चिफ मिनिस्टारा मैया थांदों आरो मैया थांनानै चिफ मिनिस्टारा बे अफिसारफोरजों रायज्लायहरनानै बुंदों गाबोन फुंनि गेजेराव आं राजनाथ सिंखौ लोगो मोनगोन आरो राजनाथ सिंखौ रायज्लायनानै बिथांमोनजों सावरायनायनि बेबस्था खालामगोन रायजोफोर बियो गोदान बाथ्रा नङा जोंजों जे सावरायगोन जों बेखौ मिथिगौ दिनै नङा गाबोन सावरायगोन सावरायाबा जेंनाया सुस्रांजाया जों बेखौबो मिथिगौ नाथाय सावरायनायनि मुङाव सावरायनायखौ जों बेखौ लुबैयाखै जों लुबैदों सावरायनायजों लोगोसे बड'लेण्ड जेंनाया सुस्रांजानांगौ जों बेखौ लुबैदों दा बेनिखायनो बिथांमोना जोंखौ खावलायदों नोंथांमोना थासारिखौ मोजाङै लाखिनांगोन थासारिखौ गाज्रि खालामोबा सावरायनाया नस्थ' जागोन गभर्नमेन्टआ सावरायनो थासारि मोननाय नङा जों बुंदों थासारिखौ जों नस्थ' खालामाखै थासारिखौ जों गाज्रि खालामाखै आरो थासारिखौ गाज्रि खालामनोबा दिनै जोंनि मानसिफ्रा बेबायदि शान्तिपूर्ण भाबे 12 घन्टा 6 घन्टा 8 घन्टा ओंखाम गुजै उखै जानानै दै गांनानै राजा लामायाव जथेनो गारनानै मालायफोर बायदि जोङो मटराव अन्थाइ खुबैनानै बायदिसिना खालामनानै जोङो थानो हागौमोन नाथाय जों बेखौ खालामनो लुबैयाखै मानो खालामनो लुबैयाखै जोङो बेनिखायनो खालामनो लुबैयाखै जोङो जोंनि सोमावसारनायखौ जोङो गावनो गोदा सथेनानै जोङो जोंनि सोमावसारनायखौ फोथैनो नागिराखै जोङो लुबैदों जे जोंनि सोमावसारनाया थांनानै थादों जेब्लासिम जोङो बड'लेण्डखौ मोना अब्लासिम जोंनि सोमावसारनाया थांनानै थादों आरो जोंनि सोमावसारनायखौ जोंल' नङा गुबुन हारिफ्राबो मुलुगनि मानसिफ्राबो नायनो लुबैनाय मदद होनो लुबैनाय अननो लुबैनाय मान होनो लुबैनाय बेबायदि रोखोमनि मोनसे रिभलिउसन जाथों सोमावसारनाय जाथों जोङो बेखौ लुबैदों दा दिनै मानगोनां रायजोफोर दा बेनिखायनो जे दिनै जोंनि जि सोमावसारनाया सोलिगासिनो दङ बे सोमावसारनायखौ जोङो बिनि जिउ आरो बिनि देरनाय मावनायखौ जोङो साफ्रोमबो बर' फिसाया बुजिनांगोन आङो थांनाय बोसोरनिफ्राय बुंदों जे सोमावसारनायाबो जिउ थायो सोमावसारनायाबो मानसि बायदि देरनाय लावनाय थायो जोङो सोमावसारनायखौ जोङो गोदो सेथिनानै उन्दैयावनो फोथैयोबा
बे सोमावसारनाया जोंनो फिथाइ होनो हानाय नङा। नाथाय बे सोमावसारनायखौ जोथोन लानानै आब्रुथिनि गेजेरजों जोङो फेदेरनो हायोबा, गिदिर गोलाव खालामनो हायोबा, गेरेमसा खालामनो हायोबा, इन्डिया लेभेलाव वर्ल्डनि मानसिफोरखौ नुनो हानाय रोखोमनि जोङो गायसननो हायोबा बे सोमावसारनाया जोंनो फिथाइ होगोन। आरो फिथाइया मा? जोंनो आलादा रायजो नांगोन। दिनै जोङो सोमावसारनायनि मुङाव एगेन लाखसे थैथों, मानसि थैथों, जिउ जोबथों, जोङो बेखौनो लुबैयाखै। जोंनि बुजिनायाव जोङो बेखौनो बुंदों जे बड'लेण्ड सोमावसारनाया जेसेबां जिउ होनांगौ होबाय, जेसेबां थै होनांगौ होबाय, जेसेबां सम्पति नष्ट जानांगौ जाबाय, बेसेबां बर' सुबुङा बेंगुरा जानांगौ जाबाय। थांनाय 50 बोसोराव जि होनांगौ बर'फ्रा गासैखौबो होजोबबाय। दा जोंहा मोननांगौल' दङ। बे मोननांगौनि थाखाय जोङो फिन जिउ होफिननाङा। बे मोननांगौनि थाखाय जोङो फिन थै होनो नाङा। बे मोननांगौनि थाखाय जोङो दिनै सोमावसारनांगोन, जांख्रिखांनांगोन आरो गोजोन खौसेथिनि गेजेरजों जोङो दावगालांनांगोन। मानगोनां रायजोफोर, मोजां मोजां खामानि मावफुंनो थाखाय जोंनो गोसोआव सान्थि नांगोन, जोंनो मेलेमा गुसु जानांगोन। दिनै बैज्ञानिकफ्रा, साइन्टिस्टफ्रा गावनि रिसार्चनि खामानि मावनायाव गुसु मेलेमजोंसो बिथांमोना मोजां मोजां जिनिस बरननो हायो। आरो दिनै जोङो सोमावसारनाय बिग्रायखांनायाबो जोंनि थाखाय नुनायाव फिसा खामानि बायदि नुयोब्लाबो फैबाय, होख्रावबाय, थांबाय, बेखिनियानो सोमावसारनाय नङा। बे सोमावसारनाया बेसेबांबा गोथार, बे सोमावसारनाया बेसेबांबा गोथौ, बे सोमावसारनाया बेसेबांबा मिनिंफुल, ओंथि गोनां। मानोना बे सोमावसारनायजोंनो मोनसे जाथिया, मोनसे ओनसोला, मोनसे देशा, मोनसे हादोरा, मोनसे सुबुं माहारिया बे सोमावसारनायजोंनो थांनानै थायो, गावनि रैखाथिखौ मोनफुङो, गावनि आथिङाव गसंनो हानाय जायो, गावखौ गोख्रों खालामनो हायो। ओंखायनो बे सोमावसारनायनि ओंथिया जाबाय बियो मोनसे गावखौ फोथांनानै लाखिनायनि मोनसे दावहा। दा बेनिखायनो जोङो बे गावखौ फोथांना लानायनि दावहायाव गावनि जिउ जोबनायखौ जों नागिराखै। दा बे समाव आङो नोंथांमोनखौ धन्यबाद होनो नागिरो जे दिनै गभर्नमेन्टआ जोंखौ जेसेबां इगनर खालामा मानो, गभर्नमेन्टआ जोंखौ जेसेबां इगनर खालामा मानो, जोंखौ नायख्रेङा मानो, बारा गोबाव नायख्रेंनो हानाय नङा बिथांमोना। बारा गोबाव नायख्रेंनो हानाय नङा। लामा हगारना होनानै थाब थाब दिनै इनाय खामानिखौ बिथांमोना इगनर खालामनो हायो। इनाय खामानियाव बिथांमोना बायदिसिना थांखि लानो हायो। नाथाय गोथार खामानियाव जाय खामानिखौ गोसो गोरबोजों जोङो मावगोन, जि खामानिखौ जोङो मान सन्माननि गेजेरजों मावगोन, जि खामानिखौ जोङो अनलायनायनि गेजेरजों मावगोन, बे खामानिखौ गभर्नमेन्टआबो इगनर खालामनो हाया। नोंथांमोना नुदों 2017 मायथाइयाव जेब्ला जों हांगार स्ट्राइक खालामो, जोङो गोबां जोंनि दैदेनगिरि मावथिफ्रा गिदोंमोन। जोङो राजा लामायाव जों क'क्राझाराव उन्दुनानै थायोबा, हांगार स्ट्राइक खालामोबा, ओंखाम जायाबा सरकारनाव जेबो नांहैनाय नङा, बे सरकारा जोंखौ रायज्लायनाय नङा, सावरायनाय नङा, बेबायदि जोंनियाव गोबां साननाय फैदोंमोन। नाथाय जोंनि आत्मानि बिश्वास जोङो बयबो फोथायनाय लादों जे जोङो गोरबोजों हास्थायदों, अबंलावरिजों जों रायज्लायहरदों, जोङो गोरबोजों आर'ज गाबदों जे जोङो बड'लेण्डखौ बर'फोरनि गोरिब गुन्द्रा, बर'जों लोगोसे बे ओनसोलाव रायजो जाग्रा गोरिब गुन्द्रा हारिफोरनि, गोग्लैसोनाय हारिफोरनि जौगानायनि थाखाय समान मोनथायखौ मोननांगौनि थाखायसो बिदों। आरो बिनिखायनो अबंलावरियाबो खोनासंनो गोनां जादों आरो सरकाराबो जोंनि हांगार स्ट्राइकखौ राजा लामा जथियाखैबाबो, नेसनेल हाइवे जथियाखैबाबो, हिंसा खालामाखैबाबो, मानसि बुथाराखैबाबो, भायलेन्ट खालामाखैबाबो जोङो गभर्नमेन्टआ सावरायनो गोनां जादों। दा बेनिखायनो नैबे समावबो जोङो फैबावनांगोन रायजोफोर, जोङो साहस लानांगोन। दिनै षड्यन्त्र जादों, गोदान गोदान षड्यन्त्र। जोङो सोमावसारोबा बर'फ्राबो सोमावसारो। जोङो दाख्लैबावै बुंबाय, सरकारा जोंजों बोसोरसे रायलायाखै, जों हानाय सिनबाय, जोङो ब्लेक गोसोम बेज गानबाय, जोङो होख्रावबाय, जोङो बुंबाय जे जोंजों सावरायाबा, जोंनि जेंनाखौ सुस्राङाबा जोङो इमिडियेटलि जोङो राजा लामा जथेनाय हाबाफारि लागोन। दिनै जोंनि खोथाखौ खोनानायनि उनाव बिथांमोना फिन जोंनि हेंथायै बड'लेण्ड होनाङा, बड'लेण्ड बिग्राफोरजों रायज्लायनाङा होननानै फैगौ 8 तारिखआव बिथांमोना बन्द लादों। नाथाय बिथांमोना जोंजों साक्सेस जाया रायजोफोर, बिथांमोना देरहानो हानाय नङा। मानोना बिथांमोननि साननायाव गोथारथि गैया, जोंनि साननायाव गोथारथि दङ। ओंखायनो जों देरहागोन। जोङो मालायखौ हेंथा होआखै, जोंनि सोमावसारनायाव जों मालाबाबो राजबंशिफोरनि हेंथायै बुङाखै, हारसाफोरनि हेंथायै बुङाखै, आदिबासिनि हेंथायै बुङाखै, रावबो जाथि गोष्ठीनि
हेंथायै जों बुङाखै जों जोंनि मोन्थाइखौसो बिदों ओंखायनो जोंनियाव गोथारथि दङ आरो जाय गोथारथि दङ जाय आत्माजों गोरबोजों हास्थायो बियो सानफ्रोमबो साक्सेस जायो बे खोथाखौ जोङो गोसोआव लाखि मानगोनां रायजोफोर दिनै 99 आरो 1 जानानै दङ बड'लेण्डआव रायजो बिग्राया जों मोनसेल' नाथाय जोंनि हेंथायै गसंग्राया 99% 99% गुबुन हारिफ्रा बड'लेण्ड होनाङा होनो जोङो मोनसे पारसेन्टआल' मोनसे हारियाल' जोङो बड'लेण्डखौ बिदों नाथाय दिनै 99 जि बुङा मानो 1%आ जुदि कारेक्ट हाबा मावदोंबा बेखौ दिनै मुलुगनि मानसिफ्रा गनायनानै लागोन बे फोथायनायखौ नोंथांमोना ला दा दिनै बर'फ्रा जों कारेक्ट हाबा मावदोंखाय जोंनि लोगोआ खमायाखै दिनै आसामाव सोरबा सोरबाया जोंजों ओंखारा मालाय मा जानो सारा इन्डियानि रायजो बिग्राफ्रा दिनै जोंजों आवगायबोदों लोगो जानो थाखाय दिनै बिदर्भनि रायजो बिग्राफ्रा जोंनिफ्राय सोलोंदों बिथांमोना दिनै सोमावसारगासिनो दङ दिनैबो बिथांमोना हाबाफारि लादों दिनै चैत्रालिनि आन्दोलन मोनसे समाव दुर्बल जाबायमोन जोङो बिथांमोनखौ दिनै स्ट्रं खालामदों बिथांमोना जोंनिफ्राय सोलोंगासिनो दङ सारा इन्डियायाव रायजो बिग्राफोरनि गेजेराव दिनै 8 नाम्बाराव बड'लेण्ड बिग्राफ्रानो दिनै थांबाय बे 50 बोसोरनि बर' आइ आफा रायजो राजानि सेक्रिफाइस थै आरो गोलोमदै जिउ होनायनि बिनिमय लिडारफोरनि मेंनो रोङै जासे सान हर बारहुंखा बायदिसिना थासारि गासैखौबो नेवसिनानै हाबा मावनायनि गेजेरजों दिनै बड'लेण्ड आन्दोलना इन्डियायाव नाम्बार 1 आन्दोलन जानानै दङ थांनाय मासाव आङो झारखन्डआव थांदोंमोन आरो झारखन्डआव गोबां आफादफोरजों रायज्लायदों झारखन्डनि आदिबासिफ्रा सोंदों नोंसोरो माबायदि आदिबासिफोरजों बुलायो माबायदि आदिबासि मानसिफोरखौ बुथारो आं बुंनो नोंथांमोना हजों थांनानै नायजा जों बुथारो ना सोर बुथारो बुथारलायनाया बोरै जायो अब्ला सासे आदिबासि लिडारा गसंनानै बुंदों जे जोंनि मानसिफ्रा झारखन्डनिफ्राय थांनानै उरिष्यानिफ्राय थांनानै बिथांमोननि जायगायाव हा लाहैदों नाथाय बिथांमोनजों जों गोरोबनानै थानो नाजायाखै बिथांमोननि सासेल' एमपिखौबो जों सेदों दिनै बिथांमोना रागा जोङाबा सोर रागा जोंनो सासे झारखन्डनि मानसियानो बुंदों आरो बिथाङा लेक्साराव बुंदों जे दिनै जोङो साबायखर बावनांगोन नोंथांमोननि एस.के. बसुमतारीनि थाखाय नोंथांमोननि इउ.जि. ब्रह्ममोननि थाखाय दिनै जोङो बिथांमोना मदद होनायनि थाखाय जों झारखन्ड रायजो मोननो हादों जोंनि सोमावसारनाया गोख्रों जादोंमोन बै समाव जों नोंथांमोनखौ साबायखर बावो आरो बिथांमोना बुंदों ओइबारनि उनाव जेब्ला अल इन्डिया लेभेलाव मायबा आन्दोलन जागोन माबा मोनसे खोथा बुंनाङो जोङो टटेल झारखन्डआनो बड'लेण्ड रायजो जानांगौनि थाखाय जों आवाज होगोन ट्राइबेलानो आवाज होगोन होननानै बुंदों दिनै जोंहा लोगोआ खमायाखै मानगोनां रायजोफोर तेलेंगानानि दैदेनगिरिफोरजों रायज्लायदों दिनै तेलेंगानानि दैदेनगिरिफ्रा गावसोर रायजो मोनखांबायबाबो जोंनि थाखाय एनि टाइम अलवेज जेब्लायबो खोथा बुंनो थाखाय तेलेंगानानि एमपि मन्त्रिफ्रा जेब्लायबो रेडि बियो मानि थाखाय तेलेंगाना रायजो बिनायाव जोंनि लिडारफ्रा थांनानै बिथांमोनजों मदद हैदों दिल्लीयाव जोंनि एमपिफोरनि हस्टेलाव थानाय जायगायाव जायगा होनानै बिथांमोनखौ मिटिं खुंहोदों गोबां बिथांमोननि सायाव कन्ट्रिबिउसन दङ आरो बै हारिफ्रा दिनै जोंनि जानानै खामानि मावनो ओंखारदों थांनाय गल्डेन जुबलियाव जोङो इन्डियानि 25 जन इन्टेलेक्सुयेल ट्राइबेल इन्टेलेक्सुयेलफोरखौ लानानै जों रायज्लायदों जे नोंथांमोना अल इन्डियानि मानसिफ्रा दिनै ट्राइबेलफोरा गाज्रि थासारियाव गोलैना दङ बेखौ जोङो बोखारनांगौ बेजों लोगोसे जोंफोरबायदि रायजो बिग्रा बड'लेण्ड बिग्रा माखासे हारिफोर दङ बे बड'लेण्ड बिग्रा हारिफोरखौ रायजो बिग्रा हारिफोरखौ नोंथांमोना मदद होनांगौ बिथांमोना जोंनियाव फैनानै गासैबो खोथाखौ स्पष्ट बिथांमोना बुंलांदों बिथांमोना ट्राइबेल राइटनि थाखाय ट्राइबेलफोरनि अधिकारनि थाखाय सेमिनार गानो फैदोंमोन नाथाय बेवहाय फैनानै गावखौनो बड'लेण्ड बिग्रा बायदिसो राव होदों बिथांमोना थांनानै नेशनेल इन्टारनेशनेल लेभेलाव इन्टेलेक्सुयेलफ्रा फेसबुक टुइटाराव उइ वान बड'लेण्ड होननानै दिनै तेलेंगानानि दिल्लीनि बाहेरनि ट्राइबेल इन्टेलेक्सुयेलफ्रा गावसोरनि फेसबुक आइडिजोंनो गासैबो लिरदों जे जोंनो बड'लेण्ड नांगौ होननानै गुबुन हारिफ्रा दिनै अल इन्डियायाव लिरदों बेयो जोंनि थाखाय मोनसे साक्सेस बावैसो जोङो बम्बेआव थांनानै जोङो ट्राइबेल इन्टेलेक्सुयेलफोरजों रायज्लायदों आरो बिथांमोना बुंदों जे नेक्स्ट आगस्टनि गेजेराव दिल्लीयाव मोनसे गिदिर मिटिं खालामनानै अल इन्डिया लेभेलाव गोदानै रायजो दाफाम आयोग स्टेट रिअर्गेनाइजेसन कमिसनखौ लाबोफिननांगौ आरो इमिडियेट बड'लेण्डखौ सोरजिनांगौ होननानै मोनसे हाबाफारि लानो थाखाय बिथांमोना आंनो खोथा होदों दा मानगोनां रायजोफोर जोङो दिनै आन्दायनांगौ जेबो गैया फासयनांगौ जेबो गैया मोनसे समाव राजा लामायाव ओंखारोबा होसोयोमोन दिल्लीयाव थांनो हायामोन दिसपुराव थांनो हायामोन दिनै बर'फ्रा जि गोसो बेखौनो खालामनो हानाय जाबाय बे मानि थाखाय हादों मानोना बर'फ्रा गावनि आत्मबिश्वास दङ
बर'फ्रा गावनि सायाव फोथायनाय दङ मालायनि सायाव फोथायनायखौ बारो जोङो फार्स्ट एक नाम्बाराव नांगोन गावनि सायाव फोथायनाय गावजों इनाय मावनाङा गावनि मानसिफोरजों गावनि देहाजों गावनि बिमा बिफाजों गावनि मानसिफोरजों इनाय मावोबा बे मानसिफ्रा मुलुगनि रावबो मानसिफोरनि अननाय मोना रावजोंबो देरहानो हाया मानगोनां रायजोफोर दा नंखायनो आं साबायखर बावगोन दिनै जोंनि जोहोलावफोरखौ जोंनि जिखिनि आन्दलनाव ओंखारनाय कमप्लिट नाम भाइरेल अन्थाइ थरसेबो खुबैयाखै दावराव दावसि खालामाखै बेनो जोंनि बेस्ट मोनसे दिनै एग्जाम्पल आरो बिनिखायनो गुबुन हारिफ्रा लासै लासै दावगाबोदों खौरां बिलाइया जोंनि खोथा लिरामोन नाथाय दाख्लैबावै खानाय सिननायाव ओरैबायदि गिदिर गिदिर लिरनांदों खौरां बिलाइफ्रा टिभिया घन्टा घन्टा दामनो गोनां जादों मोनसे समाव जोंनि खौरांखौ टिभिया दामामोन बिथांमोना सावरायनो लिंहरदों गुवाहाटियाव सावरायनो लिंहरदों आं सोंदों सोर थागोन आंहा थागोन आं रायज्लायनो थाङाखै नैबे राइट टाइम नङा थांनानै डिबेट खालामहैनायनि आरो एसे सम थांबावनांगोन टिभियाव डिबेट खालामनायजों आलादा रायजो जानाय नङा टिभिनि डिबेटखौबो नांगोन इन्टेलेक्सुवेला खोथा बुंनांगोन जोंनो आरोबाव एसे सम नांगौ जोङो दिनै मेच्युरिटि मोनहांबाय आरो बे मेच्युरिटिया एसे सम थांबावनांगोन जोङो सोलोंनांगोन आलादा रायजोखौ मानो नांगौ आलादा रायजोखौ लानानै मा खालामनो बिएससिया मा होखो जोंनो बिटिसिया मा होखो बड'लेण्डखौ जों मानो बिदों बड'लेण्डखौ मोननायनि उनाव गावजों गावनो थगायलायफिनगोन नामा सोबख'लायफिनगोन नामा नासयलायगोन नामा गावनि मानसिखौनो गाव थगायगोन नामा दिनै मानि थाखाय बड'लेण्ड बिदों बे साफ्रोमबो बर' फिसानि गोरबोआव हाबनांगोन जों जे बड'लेण्ड बिदों बियो सानसुमा खुंगुर बसुमतारिनि थाखाय नामा इउजि ब्रह्मनि थाखाय नामा सोरबा लिडारनि थाखाय नामा आंनि थाखाय नामा एनडिपिनि लिडारनि थाखाय नामा बे बड'लेण्डखौ मानो नांगौ बे साफ्रोमबो बर' आइ आफा रायजो राजा फरायसा फरायसुलि आइजोआनो जा हौवाफ्रानो जा आबादारियानो जा बयनिबो गोसो गोरबोआव हाबनांगोन बेखौनो बड'फायाबो लुबैदोंमोन ओंखायनो बड'फाया मोनसे गिदिर रिभलिउसन नांगौ होननानै बुंदोंमोन बर' जाथियाव आरो बे रिभलिउसना दिनै फैबाय मानगोनां रायजोफोर दिनै बे रिभलिउसना बर' जाथियाव फैबाय दिनै सा सानजा भारताव बर' बायदि जांख्रिखांनो हानाय सोमावसारनो हानाय रावबो जाथि गैला दिनै सा सानजा भारताव जोङो दिनै मेच्युरिटि मोनबाय गोख्रों जाबाय दा बेनिखायनो मानगोनां रायजोफोर बे सोमावसारनायनि गेजेरजों दिनै जोङो हारसिं जाब्लाबो जोंहा बेवहाय फासयनांगौ गिनांगौ जेबो गैया जों हारसिं we are alone but we are not weak जोङो दुर्बल नङा जों हारसिं नाथाय जों दुर्बल नङा आरो जों हारसिंब्लाबो गावनि बिमाखौ रैखा होनायाव गावनि हाखौ रैखा होनायाव गावनि मोनथायखौ बिनायाव गावनि मान सन्मान गावनि राव थुनलाइ हारिमु सिनायथि थामोनथा गावनि बर' फिसाफोरखौ रैखाथि होनायाव हारसिं एबा बुरजानि खोथा गैया जोङो बर'आ जोङो जेखौ बुजिदों जों बेखौ मावनांगोन आरो जों बेखौनो बुजिदों दिनैनि समाव जों सोमावसाराबा जांख्रिखाङाबा बर' हारिया थांनो हानाय नङा जोङो मा नुखो एसे आगोलाव एमसिएल बिथाङा बुंलांबाय रोंगोरा नार्जारिया बिटिसिआव एमसिएल जानाय नुबाय जोंनि हा हुखौ रैखाथि होनो हाया नाथाय दैदेनगिरिया बुंबाय आयेन मोनसे पास जाबाय मालायफोरनि दाद्रि होनायखौ नुनानै आयेनखौ लोगो लोगो सोलायफिननो गोनां जाबाय बिटिसि एकर्डआव जि लिरनाय दङ बेखौनो आयेनाव लादोंमोन नाथाय मालायनि मेगन गोजाखौ नुनानै आयेनखौनो सोलायफिननो गोनां जाबाय बेबायदि अबस्थाबा जों हारिखौ बोरै रैखाथि होनो दिनै गोबां दुखुनांथाव खोथा राजखान्थिखौ हारसाफ्रा बेबायदि खालामाखै आसाम सरकारा दिनै भट नांगौ होननानै बर'फोरनि भट नांगौ होननानै एनडिपि सारेन्डारनो फैसा होदों नामा एनडिपिनि सोरबा मानसियानो फैसा होदों नामा दिनै आलफानि मानसियानो फैसा होनो ओंखारनाय बेसेबा दुखुनांथाव अननांगौ अनलायनानै थानांगौ नाथाय माखासे खोथाफोरखौ दिनै सानाबानो आं थैसिगोन दिनै सानाबानो आं धंस जासिगोन बेबायदि सानना लानाया दुखुनांथाव जादों जोङो सोमावसारदों फार्स्ट गावखौ रैखाथि होनो जोङो आसाम सरकार भारत सरकारनिफ्राय अननाय मोनाखै रैखाथि मोनाखै होननानै फार्स्ट जों सोमावसारदों गावखौ रैखाथि होनाया रोखा जाग्रोनांगोन बिनि उनावसो मालायनि रैखाथिनि खोथाखौ सानगोन दा बेनिखायनो नैबे समाव जोंनि समाजखौ जों गोख्रों खालामनांगोन समाज सान्थिखौ गोख्रों खालामनांगोन मानगोनां रायजोफोर सोमावसारनाय जांख्रिखांनायानो मोनसे लामा जि जों समाजनि गोरोन्थिफोरखौ सुस्रांनो हायो जों बुंदों दिनै जौ जुवाया जोबनांगौ खोमसि फोथायनाया जोबनांगौ जोंनि गेजेराव लेखा फरायनाया बांनांगौ हाबा हारिमुआ बांनांगौ बयबो मावै दाङै जानांगौ सोबखोनाय थगायनाय नासयनाया जोबस्रांनांगौ जोंनि समाज सान्थिया गोख्रों जानांगौ खौसेथि आरो आब्रुथिया जाथियाव फैनांगोन गोख्रों जानांगोन राफोद आरो साफ्रोमबो बर' फिसाया रोंखा राखा जानांगोन दिनै सोरबा गामिनि आइजोआनो जा सोरबा आबादारियानो जा
बेखौ थांनानै गोदानै फोरोंनांगौ जाहाथे जाया बड'लेण्डखौ मानो नांगौ जायनियावनो सोङा मानो आं खनसेयैनो बुंनो हानांगोन साफ्रोमबो बर' फिसा बड'लेण्डखौ मानो नांगौ जों साफ्रोमबो रोंखा राखा जानांगोन गोसोआ गुवार जानांगोन बयबो हारिखौ हमनो हानाय जानांगोन बयजोंबो गोरोबनानै थानाय जानांगोन माया जि बुंदों एसे आगोलाव एक्स एमपि बिथाङा बुंलांनाय बायदि दिनै बर' दादों जोंबो दानो हायो अना असमिया नाथाय बेफोरजों जोंहा जेबो लाब मोननाय नङा दिनै राजबंशीफोरजों सोरबा सोरबा लिरो जोंनि मानसिफ्रा राजबंशीया जारिमिन गैया ओरै गैया सोरै गैया राजबंशीजों नांलायनानै जोंहा जेबो लाब गैया राजबंशीया जोंनो बड'लेण्डखौ होनो हायो ना मा होनो हायो बिसोरबो थेर बेथेर जाबाय राव थुनलाइ गैया हारिमु गैया सिनायथि गैया थेर बेथेर सानैसो बाब्राबलाबायगोन बिनि उनाव सिरि थागोन दै गैयियाव जेरै नाफ्रा जायो दैयाव थानायाव नाया सानस्रियो दै गैया जायोबा जेरै नाया फैनानै बाब्राबलाबायो सानैसो उनाव सिरि जायो दिनै बे हारिफोरनि अबस्थाया बेबायदि जादों दिनै हारसाफोरजों लोगो जानानै संसार जानो थांदोंमोन जुदि हारसायानो जानो थांबायबा मानोथो गाव राजबंशी जाफिननो नागिरदों दिनै आसामावहाय सोर दङ आसामाव असमियानो रावबो गैया बे महन्त कसामी साब्रैसोल' बिसोरबो 10-15 लाखनि बारा नङा आसामाव दिनै आहमाजों गावसोरखौनो बुङो जों आहम तिवाया बुङो जों तिवा डिमासाया बुङो जों डिमासा कार्बिया बुङो जों कार्बि मिसिङा बुङो जों मिसिं राभाया बुङो जों राभा मराना बुंदों जों मरान मटका बुंदों जों मटक आदिबासिफ्रा बुंदों जों आदिबासि बांगालफ्रा बुंदों जों बांगाल होमबालाय सोर असमिया दंबावो बे असमिया होननानै साब्रैसो ब्राह्मण मानसिफ्रा साब्रैसो हारसा मानसिफ्रा लोगो नांनानै दिनै आसामखौ सालायगासिनो दङ ओंखायनो बिथांमोना दिनै जोबोद दुर्बल हायना दिनै जेरैखि जाया कायदा कौशल बाहायनानै आयेनखौ बाहायनानै बिथांमोना संबिधाननि हेल्प लानानै दिनै बिथांमोना मा खालामनो नागिरो जोंखौ दबथायनानै दोननो नागिरो नाथाय संबिधाना बयनिबो थाखाय संबिजिता बयनिबो थाखाय बे खोथाखौ जोङो मिथिनांगोन मान गोनां रायजोफोर दिनैनि समाव आङो बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव बुंनो नागिरदों दिनै लामा हगारो इन्डियानि 12 करोड़ 12 करोड़ ट्राइबेलफोरखौ जोङो खौसे खालामनायनि हाबाफारि लादों जोङो लोगोआ ओंखारनाया नोंथांमोना दिनै बड'लेण्डआव थानानै नैबे ओनसोलनि थासारिखौ नायनानै जोङो जुदि हां सरथे जायोबा जानाय नङा जोङो बिश्वास लानांगोन जोङो फोथायनाय लानांगोन मोनसे समाव बर'फ्रा एमएलए गैयामोन मन्त्रि गैयामोन रावबो गैयामोन बै समावनो जोंनि सोमावसारनाया जागायदों मालायनिफ्राय नाख्रेबनाय सोबख'नाय थगायनाय आरो थगायनाय नाथाय जों आयेनखौ बुजिनांगोन दिनै आयेनाव इकुवेलिटि गैया समानता गैया আজি আইনত সমানতা নাই আমি বিচাৰিছো আইনত সমানতা থাকিব লাগে আজি আইনত যদি সমানতা থাকে বদলেন আন্দোলনত যি ৫,০০০ মানুহ মৃত্যু পশ্চিমৰ বদলেন আন্দোলনত ১১৩৫ জন মানুহ হত্যা কৰিলে এই হত্যাকাৰীবিলাক কিয় জেলত যোৱা নাই কিয় এজনৰ ফাঁসি হোৱা নাই কিয় এজনৰ আজি পানিশমেণ্ট হোৱা নাই আমি তাতে বুজিবলৈ পাওঁ যে আইনে সমানতাত কাম কৰা নাই ইকুৱেলিটি লোক আজি নাই অসমত সেইকাৰণে যিসকলে আজি হত্যা কৰিছে সেইসকলৰ ওপৰত আইন নাই আইনটো সমান হ'ব লাগিব সংবিধানটো সমানে চলিব লাগিব আজি অসমত ভাৰতত যি সংবিধান আছে ই সকলোৰে কাৰণে প্ৰযোজ্য হ'ব লাগিব আমি সাংবিধানিক ইনজাস্টিসটো সহ্য কৰিব নোৱাৰো সাংবিধানিকভাৱে অন্যায়টো আমি সহ্য কৰিব নোৱাৰো আজি ভূমিৰ অধিকাৰৰ কথা কোনে ক'ব পাৰে আজি লোৱাৰ অসমত বিটিএডি অঞ্চলত ভূমিৰ সুৰক্ষা আছে বুলি আজি অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী কওক অসমৰ গভৰ্ণৰ কওক অসমৰ চিফ ছেক্ৰেটাৰী কওক অসমৰ নেতাবিলাক কওক যে এই বড়োলেণ্ড অঞ্চলত ভূমিৰ সুৰক্ষা আছে যিখিনি ভূমি ট্ৰাইবেলৰ হাতত আছে এই ভূমিৰ সুৰক্ষা আছে বুলি আজি অসমৰ নেতাবিলাক কওক কিন্তু কোনো নেতা ক'ব নোৱাৰে কাৰণ আজি ট্ৰাইবেল বেলেন ব্লকৰ ভূমি ওনার ট্রাইবেলের হাতত বিদেশীর হাতত গুচি গল এই কারণে আমি কৈছো যে বড়োলেণ্ডে একমাত্র পথ যি বড়োলেণ্ড সৃষ্টি করার দ্বারে খিলঞ্জীয়া মানুষ যিটো ভূমির অধিকার সম্পদৰ অধিকারটো সুনিশ্চিত কৰিব পাৰিব আজি অসমৰ ৰাজনীতি কৰাৰ নামত জাতি মেজি বাতি ভেটিৰ কথা কৈছে জাতিৰ কথা কোৱাবিলাক জাতীয় সংগঠনৰ লগত সম্পৰ্ক ৰাখিব পৰা নাই জাতিৰ কথা কোৱাবিলাক জাতীয় সংগঠনবিলাক সন্মান জনাব জানা নাই জাতিৰ কথা মানুহবিলাক জাতীয় সংকটটো বুজি পোৱা নাই গতিকে আপোনালোকে জাতিৰ কথা কৈ লাভ নাই মাটিৰ কথা কৈছে আজি যি মাটি সৰ্বানন্দ সোণোৱাল হিমন্ত বিশ্ব কৈছে
মাটি ৰক্ষা কৰাৰ কাৰণে আপোনালোকৰ হাতত কোনো আঁচনি নাই। আমি অসমৰ মাটি চহৰৰ পৰা আদি কৰি আজি নদীৰ পৰা আদি কৰি বিল খাল জংঘল সকলো দখল কৰি পেলালে। আপোনালোকে মাটিৰ কথা কৈ লাভ নাই। মাটিটো আপোনালোকে মাটিৰ কথা কৈ ৰাজনীতি কৰিছে, এইটো সকলো বুজি পাইছে। ভেটিৰ কথা কৈছে, আপোনালোকৰ ভেটি আজি 50% অধিক বিদেশী আগ্ৰাসনৰ বিদেশীৰ হাতত গুচি গ'ল। আপোনালোকে এই কথা ভালদৰে জানে। এইকাৰণে মই আজি আহ্বান কৰিছো, জাতি মাটি ভেটিৰ কথা কৈ লাভ নাই। যদি আপোনালোকৰ নিজৰ মানুহৰ প্ৰতি বড়োসকলক, ট্ৰাইবেলসকলক, জনজাতিসকলক যদি নিজৰ বুলি ভাবে, সঁচা অৰ্থত যদি ভূমিপত্ৰ বুলি ভাবে, এই সকলৰ অধিকাৰ প্ৰদান কৰক আৰু সমানতাৰ অধিকাৰ প্ৰদান কৰি, মৌলিক অধিকাৰ প্ৰদান কৰি, মানৱ অধিকাৰ প্ৰদান কৰি, সাংবিধানিক অধিকাৰ প্ৰদান কৰি আজি এখেতসকলক এই মানুহক জাষ্টিছ দিয়ক, ন্যায় দিয়ক। মই আপোনালোকক আহ্বান কৰিছো। हमें बहुत अफसोस से बोलना पड़ रहा है, ये मोदी जी का जो गवर्नमेंट है, सरकार आने से पहले बहुत बात बताए थे मोदी जी ने, ये करेंगे वो करेंगे, सबके साथ सबके विकास। आज कहाँ विकास हो रहा है? वो बोल रहा था कि अच्छे दिन आने वाले हैं, हमें कहीं दिखाई नहीं दे रहा है कहाँ अच्छे दिन आ रहे हैं। किस इंडिया के किस कोने में, किस हिस्से में अच्छे दिन आ रहे हैं हमें दिखाई नहीं दे रहा है। कुछ दिनों से चल रहा था, दिखाई दे रहा था टीवी में कि वो लोग गौ हत्या जो इसको बंद कर रहा है, गौ सुरक्षा के लिए बहुत पैसा दिया गया है। आज इंडिया में इंसान से ज्यादा गौ का, गायों का ज्यादा आज इज्जत है। अगर यही है, मोदी जी अगर गाय के बारे में ज्यादा सोचते हैं, इंसान के बारे में ज्यादा नहीं सोचते हैं, तो इसीलिए इस बातों में मैं मोदी जी को अपील करना चाहता हूं, मैं अनुरोध करना चाहता हूं कि मोदी जी अगर बोडोलैंड में आप इंसान का, यहाँ के जो जनजाति लोग हैं, इलेक्शन से पहले जब आए थे आपको जनजाति का समस्या दिखाई दिया था। आज अगर यहाँ के बोडो का समस्या नहीं दिखाई दे रहा है, हम लोग को बुक्स नहीं मिल रहा है, टीचर नहीं है, हम लोग का भूमि का सुरक्षा नहीं मिल रहा है, ये सारा चीज अगर आपको दिखाई नहीं दे रहा है, कम से कम बोडोलैंड एरिया में जो बसे हुए गाय है, गौ है, इसके लिए तो आप बोडोलैंड सृष्टि कीजिए। क्योंकि गौ अगर इंडिया में सुरक्षा है तो वो सुरक्षित है, जो बोडोलैंड में भी गौ गाय वो सुरक्षित है। कम से कम बोडोलैंड बोडो के लिए नहीं तो बोडो के घर में बसे हुए गायों के लिए आप बोडोलैंड सृष्टि कीजिए, बोडोलैंड क्रिएट कीजिए। मैं आपसे अपील करता हूँ, गाय मोसौ गायासो बांसिन गुरुत्व जाहैदों मोदी सरकारनि दिनाव। तो आज बहुत लज्जाजनक घटना, दुखजनक घटना, এই ঘটনা কৈ পাই আমি শেষ কৰিব নোৱাৰো। কিন্তু আমাৰ কথা স্পষ্ট যে আজি যি সমস্যাই নহওক কিয়, যি প্ৰব্লেমে নহওক কিয়, যি পৰিস্থিতিয়ে নহওক কিয়, আমি চৰকাৰক বিচাৰিছো আপোনালোকে সমস্যা সমাধান কৰক। যি সময়ত উগ্ৰপন্থী আন্দোলন চলি আছে, এই সময়ত কৈছে আলোচনাৰ মেজলৈ আহক, আলোচনাৰ আহিলে আমি সমস্যা সমাধান কৰিম। এনডিপি প্ৰগ্ৰেছিভ 12 বছৰৰ আলোচনাৰ সমস্যা সমাধান নহয়। আজি চৰকাৰৰ মানুহবিলাক কয় আপোনালোকে শান্তিপ্ৰিয়ভাৱে কৰক, গণতান্ত্ৰিক প্ৰক্ৰিয়াৰে কৰক। আজি আমি গণতান্ত্ৰিক শান্তি ভাৱে আমি সংগ্ৰাম চলাই আছো, চৰকাৰৰ কোনো কাম খাৰ নাই। ইয়াতকৈ দুৰ্ভাগ্যজনক কথা আৰু একো নাথাকিব। সেইকাৰণে আজি আমি সকীয়াই দিবলৈ ওলাইছো, আমাৰ হাতত মাত্ৰ এটাই ৰাস্তা, আলোচনা কৰক, সমস্যা সমাধান কৰক, নহলে আমি আন্দোলন চলাই যাম। এই এটাই ৰাস্তা, ইয়াতকৈ ক'ব নাই। আন্দোলনৰ নামত আমি হত্যা হিংসা বিচৰাই, আন্দোলনৰ নামত পুনৰ ৰক্ত হওক আমি বিচৰা নাই, আন্দোলনৰ নামত পুনৰ অসম জ্বলক আমি এইটো বিচৰা নাই। কিন্তু আপোনালোকৰে কিছুমান মানুহ আজি জ্বলাবলৈ চেষ্টা কৰি আছে। আমি সংগ্ৰাম কৰিছো, কাৰো বিৰুদ্ধে নহয়, না ৰাজবংশীৰ বিৰুদ্ধে, না আদিবাসীৰ বিৰুদ্ধে, না অসমীয়াৰ বিৰুদ্ধে, আমি কাৰো বিৰুদ্ধে আন্দোলন কৰা নাই, সংগ্ৰাম কৰা নাই। কিন্তু অবড়ো সুৰক্ষা কমিটি, এই অবড়ো সুৰক্ষা কমিটি কোন হয়? অসমৰ হয় নে নহয়? এই সকলৰ মাক দেউতাক আছে নে নাই? এই সকলৰ কোন গাৰ্জেন? আজি গাৰ্জেন আছে নে নাই? অসমৰ নহয় যদি অসমৰ বুদ্ধিজীৱীবিলাক, দায়িত্বশীল সংগঠনবিলাক, ছাত্ৰ সংগঠনবিলাক কৈ দিয়ক এইখন সকলৰ অসমত কোনো গাৰ্জেন নাই, আমাৰ অসমৰ লিংক নাই বুলি। নহলে আপোনালোকে অন্ধকাৰত থাকি পায়, অন্ধ ভিতৰত থাকি পায়, ইয়াতে এটা অবড়ো সুৰক্ষা কমিটি গঠন কৰি পায় বড়োসকলৰ লগত সংঘৰ্ষ সৃষ্টি কৰিব আগবাঢ়ি অহাটো আমি
আমি কেতিয়াও সহ্য নকৰো, আমি কেতিয়াও মানি নলওঁ। সেইকাৰণে আমি কাৰো বিৰুদ্ধে থিয় হোৱা নাই, আমাৰ বিৰুদ্ধে কোনোবা থিয় হয় আমি সেইটো কেতিয়াও সহ্য নকৰো। গতিকে আমি সকীয়াই দিছো চৰকাৰক, এই মানুহবিলাকক কণ্ট্ৰল কৰক। যিসকলে যুক্তিহীন কথাবিলাক কৈ আছে, যুক্তি নোহোৱা কথাবিলাক লৈ পেলাই আজি সংগ্ৰাম কৰিছে। বড়োসকলৰ সুৰক্ষা, জনজাতিৰ সুৰক্ষা চৰকাৰে বিচাৰে না নিবিচাৰে? নিবিচাৰে যদি আপোনালোকে নিবিচাৰে কওক বুলি কওক। আজি আপোনালোকে কওক, সময় আহিছে আমি সংগ্ৰামী বড়োলেণ্ড বিচৰাবিলাক ৰাইট না এই বড়ো সুৰক্ষা কমিটিবিলাক ৰাইট? আপোনালোকে আজি কওক। আপোনালোকক আমি আহ্বান কৰিছো। मानगोनां रायजोफोर, आङो बेखौनो खावलायनो नागिरदों, जोंनि आन्दलना सोलिबाय थागोन। गेजेराव हिदिना करे किरेन रिजिजु डाঙৰীয়াই আলফা বলে একত্ৰিত হ'ল, আলফাৰ সমস্যা সমাধান কৰিব বিচাৰে। তেখেতসকলে আলফাই যি বিচাৰিছে এইটো ভাৰত চৰকাৰে সমাধান কৰিব পাৰে। আলফা একতা হ'ল, আমিতো দেখা নাই আলফা একতা হোৱা। সিদিনা আমি শুনি আছিলো আলফাৰ পৰেশ বৰুৱা যিটো সেনাধ্যক্ষ, তেখেতে ম্যানমাৰত আছে, যোৱাকালি পেপাৰত পাইছে তেখেত বোলে ৰোমানিয়াত আছে। আলফাৰ এটা অংশ ফৰেনত আছে। আলফা কেনেকৈ একত্ৰিত হ'ল? আপোনালোকে এইটো ইচ্ছা আজি আপোনালোকে সমাধান কৰিব বিচাৰিছে, ইয়াত আপোনালোকে বৈষম্য কৰিব বিচাৰিছে, এইটো কওক আপোনালোকে। কিন্তু সেইটো নকৈ পেলাই আজি আলফা একতা হৈছে বুলি ভুল কথা কিয় কৈছে? আলফা একতা হোৱা নাই। আৰু হৈছে যদি সঁচাকে স্পষ্ট কওক, পৰেশ বৰুৱা আজি অনুপ চেতিয়া এক হৈছে নেকি? আজি কওক, এই কথাটো আমাক স্পষ্ট লাগে। আৰু যদি হোৱা নাই, ইয়াত আমাক ৰাজনৈতিকভাৱে ষড়যন্ত্ৰ কৰি একো লাভ নাই। কিন্তু এনডিবিৰ মুখ্য যি প্ৰতিষ্ঠাপক নেতৃত্ব আছিলে আজি চিজফায়াৰত আহিছে। ৰঞ্জন দৈমাৰী চিজফায়াৰত আহিছে, গোবিন্দ বসুমতাৰী, ধীৰেন বড়ো আজি চিজফায়াৰত আছে। চৰকাৰৰ লগত শান্তি আলোচনা চলি আছে। বড়ো ৰাইজে স্বতঃস্ফূৰ্তভাৱে কৈছে, একত্ৰিত হৈ পেলাই কৈছে বড়োলেণ্ড সমস্যা সমাধান কৰক, আমি সকলোৱে আছো। ইয়াৰ পিছতো কিয় বড়োলেণ্ড সমস্যা সমাধান কৰিব আপোনালোকে নোৱাৰে? কিয় আগবাঢ়ি আহিব নোৱাৰে? আজি বড়ো মিডিয়াম এখন স্কুলত 5জনকে মাষ্টৰ নাই, কিতাপ পোৱা নাই ল'ৰা ছোৱালীয়ে। আপোনালোকে কিয় মৌন হৈ আছে? বড়োসকলক যদি অসমতে থকাটো বিচাৰিছিলে, অসমৰে খিলঞ্জীয়া মানুহ বুলি বিচাৰিছে, বড়োসকলক ভাষা সাংস্কৃতিক উন্নয়নৰ কাৰণে কিয় এজনো ইণ্টেলেকচুৱেলে মাত নামাতে? আজি আপোনালোকে কওক। সেইকাৰণে বড়োসকলে নিজৰ ৰাস্তা বিচাৰি লৈছে। আমি জীয়াই থকাৰ কাৰণে বড়োলেণ্ড সৃষ্টি কৰাটো অনিবাৰ্য। বড়োলেণ্ড বাদ দি পেলাই আমি কেতিয়াও জীয়াই থাকিব নোৱাৰো। আজি কোনোবা ক'ব পাৰিব নেকি মিজোৰাম সৃষ্টি কৰাৰ কাৰণে মিজোৰ ধ্বংস হ'ল, মেঘালয় সৃষ্টি কৰাৰ কাৰণে খাচী গাৰো জয়ন্তীয়া ধ্বংস হ'ল, অৰুণাচল সৃষ্টি কৰাৰ কাৰণে নিশি মম্পা ধ্বংস হ'ল, মণিপুৰ সৃষ্টি কৰাৰ কাৰণে মৈতেই কুকি ধ্বংস হ'ল, নাগালেণ্ড সৃষ্টি কৰাৰ কাৰণে নাগাবিৰা ধ্বংস হ'ল? আপোনালোকে ক'ব নেকি? আজি অসম হাত ভৰি হোৱাৰ পিছত এই জাগাত এই অঞ্চলত বসবাস কৰা বিভিন্ন ট্ৰাইবেল মানুহে নিজৰ সুৰক্ষিত ভৱিষ্যত, সুৰক্ষিত জীৱন যাপন কৰিব পাৰিছে। তেখেতসকলৰ ভাষা সাংস্কৃতিক সুৰক্ষা পাইছে। আজি তেখেতসকলে নিজৰ অস্তিত্ব ৰক্ষা কৰিব পাৰিছে। গতিকে আজি বড়োলেণ্ড সৃষ্টি হলে আমি আমাৰ কথা কৈছো। সিদিনা অসমত বিভিন্ন ইংলিছ হিন্দী মুচি দি পেলাই অসমীয়াত চাইনবোৰ্ড লিখিছে। বিটিএডিত এটা দুটা বড়ো চাইনবোৰ্ড লিখাটোকে হিংসা কৰিছে। অসমৰ পৰা সহ্য অহা নাই। ইয়াত কিয় বড়ো লিখে, কিয় অসমীয়া নিলিখে? আমি কালি গোটেই অসমত, গোটেই বড়োলেণ্ডত আমাৰ বড়ো মানুহৰ ঘৰে ঘৰে অসমীয়া আখৰেদি লিখি জয়াই অসম বুলি লিখি থব পৰা আমাৰ সাহস আছে। আপোনালোকৰ আছেনে নাই? যে বড়ো বিবাহ বুলি লিখি থব সাহস আছেনে নাই? অসমত প্ৰত্যেকটো অসমৰ মানুহৰ ঘৰৰ ৰাস্তাত লিখি থব সাহস আছেনে নাই? আজি জ্যোতিপ্ৰসাদ আগৰৱালা, লক্ষ্মীনাথ বেজবৰুৱা, ভূপেন হাজৰিকা, বিষ্ণু ৰাভা সকলোৰে জন্মদিন, মৃত্যুদিন আমি ইয়াত উদযাপন কৰিছো, আমি ইয়াত পালন কৰিছো। ভূপেন সংগীত গাইছো, বিষ্ণু সংগীত গাইছো। আপোনালোকৰ যি কথা আমি সকলো মানি আহিছো, কিন্তু আপোনালোকে আমাৰ একো কৰা নাই, কৰিব। আজিলৈকে কেইজন অসমীয়া মানুহ বড়ো ভাষা জানে? কেইজন অসমীয়া মানুহ বড়ো সংস্কৃতি বুজি পায়? আজি অসমীয়া জাতি গঠনত বড়োসকলৰ যোগদান আছে। আমি নৱ প্ৰজন্ম হিচাপে এইটো দেখা পাইছো। এই সময়ৰ ইতিহাসবিদবিলাকে, এই সময়ৰ সাহিত্যিকবিলাকে লিখি যোৱাটো বেলেগ কথা। আজিৰ তাৰিখতো ক'ব লাগিব, অসমৰ আজি জীয়াই থাকিলে অসম সুৰক্ষা আছে যদি বিকজ অফ অনলি বড়োজ, বড়োসকলে আজি যুদ্ধ কৰি পেলাই অসম পাই আছে। এই কথাটো আপোনালোকে মানিব লাগিব। সেইকাৰণে আমি বিচাৰিছো আপোনালোকৰ অধিকাৰ আপোনালোকে লওক।
আপোনালোকৰ ন্যায় আপোনালোকে লওক, আপোনালোকে জীয়াই থাকক, সুৰক্ষিত এটা ভৱিষ্যত NRC আপডেট হওক, বিদেশী মুক্ত হওক, আমাৰ ক'বলগীয়া নাই। আমি তাত সহায় কৰিছো, কিন্তু বড়োসকলৰ আগবাঢ়ি যোৱাত প্ৰাপ্য অধিকাৰ পোৱাত আপোনালোকে যাতে হেঙাৰ হৈ থিয় নিদিয়ে, আমি সেই কথা স্পষ্ট কৰি দিছো। मान गोनां रायजोफोर, आं गोलाव खोथा बुङा, गाबोन चिराङाव जागोन, बाक्सायाव जागोन, बे सोमावसारनाया थांबाय थागोन। सोरबा सोरबा गोसो दङबा गाबोनबो जइन खालामहैनो हायो। लेखा फरायग्राया मोजाङै फराय, आबाद मावग्राया माव, न'खर संसाराव अनलायनाय थानांगोन। जौ जुवाखौ खिन्थु बन्द खालामनांगोन। गोदो गोदायनिफ्राय नाजाबोदों, जोबोद दुखुनांथाव, बिखाया गावो जोंनिया। लामाजों मटर गारियाव गारनानै थाङो नुयो। बर' बिमाफ्रा मटर लामायाव, लामा बानायनायाव हाजिरा मावगासिनो दङ, अन्थाइ बोगासिनो दङ। गामियाव थांना नुयो बर' सेंग्राया तास गेलेगासिनो दङ। बिनिफ्राय दुखुनांथाव आरो मा थानो। बेनिखायनो जों बुंदों जुवाया बन्द जानांगौ, आइजोफ्राबो होसोनांगौ। बहाबा जुवा गेलेनाय नुयोबा, दिनै बर' बिमाया गथ'खौ गारनानै मैगं फानफैदों, जि फानफैदों, सान्दुं अखा मिथिया गुवाहाटियाव थांनानै मैगं फानहैदों, टाटा मबाइलाव गाखोनानै हौवाफोरबायदि मैगं फानहैदों। मा थासारियाव गोग्लैदों, सान्दुं अखा, ट्रेन गाखोनो मोनाखै, बास गाखोनो मोनाखै, हालायाखै। सेंग्राफ्रा जौ लोंनानै गिदिंगासिनो दङ, रंजालाबायदों हरनि साननि, मोसालाबायदों हरनि साननि। बेखौ खालामनो मोननाय नङा। संग्रामजों फैनाय बर' जाथि मानगोनां रायजोफोर, ओंखायनो कन्ट्रल खालामनायनि अधिकारा, कन्ट्रल खालामनायनि राइटआ रायजोफोरनि आखायाव। बेखौ रावनियावबो सोंनाङा रायजोफोर। गाज्रि नुदों आइफ्रा, रायजोफ्रा, आइजोफ्रा बयबो ओंखारनानै गावबा गाव गामियाव बन्द खालाम। कुनु गामियाव जुवा गेलेनो मोना, कुनु गामियाव जौ लोंना दावराव दावसि खालामनो मोना। एफा एनै जौ लोंदों, आलासि फैदों, जों जेबो बुङाखै। नाथाय फुंनि मोनानि जौ लोंनानै न'खरखौनो धंस खालामदों। बेफोरबायदि मानसिखौ जों पानिशमेन्ट होनायनि सम फैबाय। आरो पानिशमेन्टखौ जोङो सोरबा आफादखौ बुङाखै आङो, रायजोआनो होनांगोन, रायजोआनो होनांगोन। जोङो बेखौ थिग खालामनांगोन। बेबायदि मानसिफोरखौ जोङो गोग्गो बर' समाज लुबैदों। मानगोनां रायजोफोर, भटार पार्टिनि खोथाखौ दानि बुंलांबाय। सोर बबे आयेनाव लिरनाय दङ भट होबा फैसा मोननांगोन? दिनै इउपिनि सासे जादब होनाय मानसि, बियो इउपिनि। नोंथांमोना नागिरोबा बिनि बिमा बिफा गामि गासै एड्रेसखौ हरजोबनांगोन। बे इउपिनि जादब होनाय मानसि फैनानै मा खालामदों? बे ट्राइबेल एरियायाव फैनानै बुंदों भट होनायनि फैसा मोननांगोन। भट होनायनि फैसा मोननांगौबा कंग्रेसआ बुंनाय नङामोन नामा? बिजेपिआ बुंनाय नङामोन नामा? दिनै बिपिएफआ बुंनाय नङामोन नामा? बयबो बुंदोंमोन, बेजोंनो राजखान्थि गेलेगौमोन। बेबायदि आयेन मुलुगाव जेरावबो गैया। मालाबा फैसायाव गावनि माने सावगारिखौ सेबखांना लाबोबाय बियो, गामि गामि होबाय। एबार फैसाया आंनि बे भरत गान्धीनि सावगारिजोंसो सेबखां जासिगोन। सोर भरत गान्धी रावबो मिथिया। दानि जुगा इन्टारनेटनि जुग रायजोफोर, इन्टारनेटनि जुग। नों गोसोबा गावखौनो मिथुन बायदि बानायनो हायो, नों गावखौनो माइकेल जेक्सन बायदि बानायनो हायो। इन्टारनेटनि जुग बियो। फैसायाव मा, जेरावबो नोङो गावनि महरखौ सेबखांनो हायो दायो। दा बेखौनो खालामनानै बियो मालाबा नरेन्द्र मदिजों सेबखांफानानै, मालाबा सोरजोंबा सेबखांफानानै बेखौ लाबोनानै गामि गामि रानफैदों। नै आंहा नरेन्द्र मदिजों लोगो, आमुकजों लोगो, नोंथांमोना भट हो, आं नोंथांमोननो फैसा होगोन। रायजोफोरनिफ्राय 10 थाखा 20 थाखाल' नङा, 700 800 फैसा खांनानै लांदों। ओरैबायदि दुखुनांथाव। रङियाव थांनानै 7 दिन 8 दिन आइजोफ्रा थाहैदों, सिकिउरिटि बानायबावबाय। भरत गान्धीया फैयोबा सिकिउरिटि, बर' सेंग्राफ्रासो सिकिउरिटि। भरत गान्धीनि सिकिउरिटि। मिथिगोना भरत गान्धीया सोर? दिनै बर'फ्रा बेबायदि गोदाव सोराव जानाया लासिंसिं। बेसेबा सेक्रिफाइस खालामनानै फैनाय जाथि। आरो दायो गोदान RSS, बिजेपि, बिराद हिन्दु, बिराद माने मालाया बुंनायखौ मै मा मोनदों मा मोना बेखौ मिथिया आइजोफोर। बर'फ्रा दावराय जानायनि सम गैला। गोदो गोदाय माखासेया बे सर'निफ्रा सोरबा सोरबि दावखाया दावराय जानो थांनानै दिनै गोदाव सोराव ST सार्टिफिकेट मोना मा जानानै दङ। बै समाव सानबाय बर'फोर हारसा लुबैयो, ओंखायनो हारसाफोर लोगो जानानै संकरि धोरोम लानानै बिराद मान सन्मान लानानै संसार जानोसै। दिनै सर'नियाफ्रा थांनानै गोदाव सोराव जादों। दा दिनै जोंनि गेजेराव सोरबाया सानबा आं बिजेपि जानानै आं बिराद जौगो। नोङो रों दिनैनिफ्राय बेसेबा बोसोर सिगांनिफ्राय बिजेपि खालामना बोराय बर' मानसिफोर दङ। सेन्ट्रेल लिडार मोनाखै, मन्त्रि मोनाखै, एमएलए मोनाखै। बै रङियाव सासे भबेन सिंह बसुमतारी होननाय दङमोन, हाइकर्टनि उकिल।
बिथाङा खेब्रै खेबबा टिकेट बिनानै खेबसेबो एमएलए एमपिनि टिकेट मोनदिया बिजेपिनि लिडारमोन बै समाव बिथांबायदि गोरों मानसियानो गैयामोन बिजेपियाव उनाव थांनानै गावनि फिसाला सासेल'खौबो खोमानानै लानो गोनां जादों राजनितियाव दिनै थेर बेथेर जेबो गैया मोनसे समाव थानेश्वर बर' सारा एजिपिनि शिक्षा मन्त्रिमोन दिनै मा जादों रङियाव औवानि खथा बेरानि न' लुनानै थानो गोनां जादों रावबो नायफिनग्रा गैया बै समाव हारसाफोरजों थानाय समाव बिराद गोग्गो दायोलाय जोंनि बे बड'लेण्डनि बे खुंगिरिफोरनियावबो फैनाय नुवाखै होनबा आसु जाग्रा सोरबा जाग्रा बे लिडारफ्रा फैनानै गावनि पार्टियाव गावनि मानसिनियाव हाबफैना थानो गोनां जादों हारसाफोरनियाव बेबायदि जायगा मोना ओंखायनो दिनै गामि गामि सोरबा बिजेपि जादों आरएसएस जादों खानाय सिननानै दारि गोलाव लानानै बाबा साहेब जानो नागिरदों बाबा जादों सिदा जा रायजोफोर जि दङ बेवहायनो थिगानो दङ जि दङ बेवहायनो थिगानो दङ बेवहायनो मावै दाङै जा बेवहायनो थिगानो दङ गावनि हारिखौ फाननो नागिरनाङा बे हारिखौ जोङो मालायनो फानोबा दिनै बेवहाय बे पाप नांगोन बेसेबांबा खस्थ' सहायनानै बे फैदों ओंखायनो भटार पार्टि गोदो गोदायनिफ्रायनो रिभलिउसनारिफोरजों रायजोफ्रा दङ जान्थिथायजोंसो रायजोफ्रा दङ नैबे बिसि जानायनि उनाव सोमावसारनाया बारा गोख्रोङै जायाखै नालाय गेजेराव बे राजखान्थि हान्जाफोरखौ नायबाय नाथाय गोदोनिफ्राय पिटिसिआव उदियासल बिनो पिटिसिनो भट होदोंमोन 100 आलादा आलादा रायजो बिदों 100नो भट होदोंमोन बै समाव 1991आव 9 जन एमएलए देरहाहोदों आरो एनडिपिआ जि समाव रायजो बिदों सोमावसारदों गोख्रोङै फिन एनडिपिआ पिडिएफ लानानै बै समाव एमएलएखौ एनडिपिआ मोनजोबदों आरो बिनि उनाव रायजो राजाफोरखौ जोङो नायबोनो जे दिनै बर'नि रायजो राजाया बिग्रायारिफोरजोंनो थायो आरो मानगोनां रायजोफोर आं दिनैबो फिन खावलायगोन नोंथांमोना बिग्रायारिफोरजोंनो थानांगोन मानो दिनै राजखान्थि खालामनानै बर'फ्रा जानो हानाय सम जायाखै जोंहा 3 गाहाम मन्त्रि थायो मा बिना लाबोनो हायो 5 गाहाम एमएलए थायो मा बिनानै लाबोनो हायो जेबो खोथि लाबोनो हाया स्कुल गंसे प्रभिन्सियेलाइज खालामनो हाया स्कुल प्रभिन्सियेलाइज खालामनो साइथ सभाया बुंनो गोनां जायो एबसुआ आन्दोलन खालामनो गोनां जायो आसाम एसेम्ब्लियाव डिबेट खालामनानै जेबो लाबोनो हाया ओंखायनो लामाया मोनसेल' बे जाबाय रिभलिउसन जांख्रिथाय सोमावसारनाय आरो जि समसिम आलादा रायजोखौ मोना जि समसिम सोमावसारनाया जाफुंसार महर मोना बै समसिम बर' आइ आफा रायजो राजाया राजखान्थि दोलो माबा माबिखौ नोजोर होआलासिनो बिग्रायखांनाय जांख्रिखांनायखौ साक्सेस खालामनायनि थाखायसो जोङो गोसो होनांगोन रायजोफोर आं नोंथांमोनखौ खावलायबाय दा गोलाव बाथ्रा बुङा बयनिसिमबो आङो बे साबायखरखौ बावबाय आङो जोहोलाव सेंग्राफोरखौ खावलायदों जायफोर लेखा गोरों दिनै फेसबुक आरो टुइटाराव जायफोरा गेलेग्रा बेवहाय जानला मानला खोथाफोरखौ रायलायनाङा ओंखाम जानाय दै लोंनाय फिसा फिसा खोथाफोरखौ लानानै डिबेट हारसाफोरजों नाङै बाङै नांलायलाबायनाय बेफोर खोथाफोरखौ जोङो बारा खालामनो गोनां गैया आं खावलायदों दिनैनि जि आन्दोलन जाबाय बेखौ फेसबुक टुइटाराव हरनांगोन बै प्रनिता सरगियारिखौ जेरैबायदि भट होनानै देरहाहोदोंमोन दिनै सोमावसारनायफोरखौ बे ससियेल मिडियानि जुगाव बयनियावबो एन्ड्रइड फन दङ जायफोरा गोरों 50 जन 100 जन सेंग्राफ्रा सिगाङाव फैखानांगौ आन्दोलन जाबानो आरो खेबै खेबै गाबोनसिम 24 घन्टा गासैबो अल वार्ल्डआव फेसबुक टुइटार नरेन्द्र मोदी राजनाथ जेराव दङ हरगासिनो थानांगौ बेवहाय बड'लेण्डनि स्ल'गानाल' थांबाय थानांगोन मानोना बेनो दिनै मिडियानि जुग आरो बेखौ जोङो चान्स लानो हानांगोन दा दिनै बेवहाय खौरांगिरिफ्रा फैदों क'क्राझारहाय दिनै जोंनि माखासे खौरांगिरिफोर दङ हरगासिनो दङ ओंखारगोन गाबोन लिरनायाव बहाबा लाइन 2 बहाबा लाइन 3ल' ओंखारगोन दा बेनिखायनो दिनै जोंनि आखायावनो फैदों ससियेल मिडिया जों ससियेल मिडियाखौ कन्ट्रल खालामनांगोन इउटिउबाव हरनांगोन खेबदो रेकर्डिं खालामदो इउटिउबाव लिरनानै हरदो नो बड'लेण्ड नो रेस्ट वी वान्ट बड'लेण्ड गासैबो बे खामानिखौ मावनांगोन दा बेखिनि खोथाखौ बुंबाय आङो फैबाय थानाय समाव जों सोमावसारनाया गोख्रोंनिफ्राय गोख्रों जागोन मैयानिफ्राय रायलायबाय थादों दिनै जोंनि आन्दोलना साक्सेस जाबाय जोङो बुंदोंमोन 24 घन्टा जों 24 घन्टा खालामनो नागिराखै एनार्जिखौ जोङो लस खालामनो नागिराखै सरकारखौ जों नायनो नागिरदों दिनै मुख्यमन्त्रिया थांनानै दिल्लीयाव दंहैयो अफिसारफ्रा आंनो मेसेज हरबाय थादों रायलायहरबाय थादों इमिडियेट नोंथांमोननि टगा जागोन बायदिसिना जों बुंदों नोंथांमोना जेरै खावलायदों जोंबो नोंथांमोनखौ खावलायदों मैया जों बुंनानै फैदों ओंखायनो दिनैनि आन्दोलना साक्सेस जाबाय अखा बांखाजोंबो साक्सेस जाबाय टिभि चेनेलफ्राबो थांजोब्बाय गासैबो मेसेजआ सहैजोब्बाय अफिसारफ्राबो आइबिनिफ्राय लानानै गासैबो सुलुंफ्रा बेवहाय दंफैजोबो गासैबो लिरनानै लांबाय थांबाय दा बिनिखायनो जोङो जोंनि आन्दोलनखौ लासैनो फोजोबनाय फारसे लांनो हासिगोन जों दिनै साक्सेस जाबाय नङा होमबा रायजोफोरनियाव मायबा गोनो गोथो दङ नामा
फाइन खालामनाय खायसे रायजोफ्रा फैयो होननानै नंमारगौ नामा रायजोफोर फाइन खालामदो दा सोलोंथाइनि खामानिखौ जोंनो मावो दायना बुथारबाबो जोंनो थाङो पुलिस मिलिटारिया हमोबाबो जोंनो थाङो गासैयावबो दिनै जोंनो दंजोबसै रायजो राजा एनडिपि प्रोग्रेसिभ दङ एबसु दङ जयन्ट एक्सन कमिटि दङ राजखान्थि हान्जाफ्राबो दङ आं गैया होनाखै बयबो मावगासिनो दङ नाथाय दिनैनि समाव आसि थुनायनि सम गैया मोनसे आसिया नों थुयोबा मोनथाम आसिया गावखौनो थुफिनो गोसोआव लाखि रायजो सोरबाया बुङो एबसुआ मा खालामो एबसुआ खाना गायनानै फाइन खालामनानै लायो नोंथ' फैसा होनानै लादों रायजोफोरखौ बेखौथ' बुजिदों ना नङा होमबा रायजोफोर बिखौ फैनो फैसा होयो ओंखारनो फैसा हो जि बायनो फैसा हो गथ' फरायनो फैसा हो बेरामि जानो फैसा हो मोजाङै न' लुना लानो फैसा हो मिटिङाव फाइनल फैसा होबा जानाय नङा रायजोफोर बे खोथाखौ गोसोआव लाखि दा नंखायनो आसि मोनसे सोरखौबा दिन्थियोबा मोनथाम आसिया गावखौनो दिन्थिफिनो बेखौ बयबो गोसोआव लाखि बे खोथाखौ आं बुंबाय जोबथारनायाव आं स्ल'गान होनो सानदों जोंहा मेथाइ खनगिरिबो दंबावो जागोन जोङो सोमावसारनायखौ लासै लासै जोङो फोजोबलांगोन दैदेनगिरिफ्राबो लेक्सार होबाय आङो जिरायनानैनो गावबा गावनि जायगायावनो स्ल'गान होनो थाखाय आं खावलायबाय उननि हाबाफारिया नैबे सानब्रैनि राजा लामा जथेनायजों जुदि सरकारा जेबो केयार खालायाबा जेबो सानाबा जोङो फोसावखानानै दोनदों बिनि उनाव जोंहा हांगार स्ट्राइक जागोन थांनाय समाव हांगार स्ट्राइकखौ 1500 मानसिजों खालामदोंमोन नाथाय एइबार जेला हांगार स्ट्राइक जागोन रायजोफोर एइबारनि हांगार स्ट्राइकखौ 10,000 नि खमजों खालामनो मोननाय नङा जोङो 10,000 आरो सरकारा 1500 हांगार स्ट्राइक खालामनायावनो खारग्लुंबाय थादों जिरायाखै खारगासिनो खारदों बिसोरो सावरायनो गोनां जादों 10,000 मानसि हांगार स्ट्राइक खालामोबा आसाम सरकारा हां सरथे सरथे जागोन नोंथांमोनहा बेखौ फोथायनाय लाखि मानो हांगार स्ट्राइक खालामनानै सोरबा थैयोबा बे सरकारनि थाखायनो थैनाय जागोन दा बेनिखायनो सरकारा हांगार स्ट्राइकखौ बिथांमोना इजिलि गनायनानै लानो हाया बे थासारिखौ जोङो नायगोन साखा बन्द'नि हाबाफारि लादों आरो गोबां हाबाफारि जोंनि आखायाव दङ गायनाय फुनायाबो फैगोन लेखा फरायनायनि समाबो थागोन आरो बेजों लोगोसे फैगौ 2019आव इलेक्सन दङ पार्लियामेन्ट इलेक्सन बे पार्लियामेन्ट इलेक्सन खाथियाव गोजाङो लोमजायो पार्लियामेन्ट इलेक्सन खाथियावबा बे राजनीतिक हान्जाया गोजाङो बिसोर लोमजानाय बायदि जायो हाबा होनो गोनां हिनजावसा थायोबा बिमा बिफाया जेरै जायो इलेक्सन खाथियाव फैबा राजनीतिक हान्जानि मानसिफ्रा बेबायदि जायो मिथिबाय बिथांमोना थोथोर जायो ओंखायनो जोंनि गुबै समा नैबे समावनो थांनाय 2014आव जाय बिजेपिया नैबेखौ लिरनानै होदोंमोन बै खुन्थायाव खाना दोननाया नरेन्द्र मदिनि पिक्सार होनानै 2014आव बेखौ लिरनानै होदोंमोन बिसोर जों जुदि पावाराव फैयोब्ला गुरखालेण्ड आरो बड'लेण्डनि जेंनाखौ सुस्रांगोन होननानै बेखौ जे मावफुङाखिसै बेखौनो लानानै एबार बिजेपिनि लिडारफ्रा रायलायनो फैयोबा जोङो बिथांमोननो बेखौनो लानानै जों रायलायगोन जे नोंथांमोना जे खोथा होदोंमोन बेखौ मा खालामदों खोनासंबाय जोङो 5 बोसोर खोथा होबाय एबार खोथा खोनासंनायनि सम नङा खामानि मावनायनि सम एबार नोंथांमोना जोंनो बुं बड'लेण्डखौ दिनै होनो ना गाबोन होनो दिनै होनो ना गाबोन होनो बुं नोंथांमोना भट होनांगौबा जोंखौ बुं नोंथांमोना जे बड'लेण्डखौ दिनै होनो ना गाबोन होनो मानोना फैगौ इलेक्सनाव आरो बेबायदि लिरना होफिननो बिथांमोन हानाय नंला मानोना खनसे लिरना होखांखाबाय ओंखायनो बिथांमोनखौ लासै लासै सेबबोदों जोङो रायजोखौ सेबबोदों जोङो आन्दलन जे खालामदों नोंथांमोना दा सान मानसि थैबाल' आन्दलन जायो बे नङा इन्डियायाव मोननै आन्दलन फैबाय बोसोरनै सिगाङाव पाटीदारफोरनि आन्दलन पाटेलफ्रा राइट्स बिनानै आन्दलन खालामदों सानसेयावनो 90टा बास सावदों उनाव आन्दलना थैबाय नोंथांमोना नुदों गुज्जारफोरनि आन्दलन दिल्लीयाव गुरगावआव गुज्जारफ्रा अधिकार बिनानै आन्दलन खालामदों दखान पर बुखायजोबदों माने रेप खालामदों बिनि उनाव आन्दलना थैबाय आरो दाख्लैबावै दार्जिलिंआव नुबाय नोंथांमोना दार्जिलिंआव मा जाखो बिराद आन्दलन जाबाय हुलुस तुलुस जोंखौबो बर' सेंग्राफ्रा साफा सानै थै गरमफ्रा बिराद सोंखारिबाय लिडारफोरखौ माला दार्जिलिंआ जानोसै बिराद गरम जाबाय दार्जिलिंआ अर जोंबाय दार्जिलिंआ मानो बर' लिडारफ्रा दुंनो रोङाखिसै जोंखौबो बिराद सोंखारिबाय उनाव मा जाखो जेरै ब्लाव ब्लाव जोंबाय एरैनो दैया लुना होनानै गोमोरजोबबाय आन्दलनानो थैबाय 14 जन मानसि थैबाय 6 मास
बिजनेसा कलाप्स जाबाय दार्जिलिंआव टुरिस्टफोर थांनो हायाबा मोनजाया साहा बागाननि बिलाइ खायाबा मोनजाया साहा बिगाननि बिलाइ खानो मोनाखिसै टुरिस्टफोर थांनो मोनाखिसै इक'नमिया धंस जाबाय दिनै नेपालिफ्रा बैयाव दार्जिलिंआव आन्दोलन खालामनो हानाय अबस्थायाव गैला थेर बेथेर जोंखौ लिंहरगासिनो दङ बिथांमोना फैफिननांगौ रायलायफैनांगौ बोसोरथाम सिगांनिफ्राय जों थांनानै बिथांमोननो रायलाय बिथांमोननि आन्दोलनखौ लाबोबाय थादोंमोन लिडारफ्रा बिराद गरम जाबाय गहा गंनै बोरला बुथुमना लाबाय हासिगोन होननानै सानबाय बर'फोरखौ सानबाय बायबाय नै बर'फ्रा माथो ओरै खालामनानै सानफ्रोमबो गोजौआव थायो मालाय बर'फ्रा एसे बुद्धियाव जाबाय बेखौ बिथांमोना बुजियाखिसै बर'फोरनियाबो राजखान्थिनि बायदि हाथाया नुनायाव मोनसे सावग्रिनाया मोनसे जाबाय मैदेरनि हाथाय बायदि बर'फोरनियाबो जोङो बेखौ रोंनांगोन रायजोफोर रोंनांगोन खोथाया गिदिर गिदिर बुंनांगोन गरम जानांगोन हुमखि होनो रोंनांगोन नाथाय गोरोन्थि खामानिखौ जाहाथे जों मावग्रोआ मालाया मावग्रोथो लावथिखौ होयोबा पुलिसा होग्रोथो जों बिसोरखौ होआ गुलि गावोबा बिसोर गावग्रोथो जों बिसोरखौ गावा नाथाय एबार गोसोआव लाखि सासे बर' फिसा थैनो गोनां जायोबा जाहाथे बे आन्दोलना खुनु दिन कमप्रमाइज खालामनो हायै रोखोमनि आन्दोलन जायो आरो बै आन्दोलना मानसि बुथारनायनि जानो मोना जोंखौ सासे बुथारोबा जों बिसोरखौ बुथारफिना नाथाय ओरैबायदि बायद' खालामनांगोन 15 लाख बर'फ्रा आन्दोलन खालामनानै भारत सरकारखौ बड'लेण्डखौ जासिना होनो गोनां बायद' खालामनांगोन भारत सरकारखौ आरो रायजोफोर बे समा फैगासिनो दङ बे समा दिनै हारसाफ्रा जेसेबां दादागिरि खालामदों बिसोर मेंबोगासिनो दङ बिसोरा खौसेथि गैला दायो राजनितियावबो खौसेथि गैया समाजखान्थियावबो खौसेथि गैया धोरोमावबो खौसेथि गैया हारसाफ्रा गावस्रा गावस्रि जाजोब्बाय दा बेखौनो लानानै फरायसा आफादफ्रा समाजारि आफादफ्रा बिराद सिन्थायाव दङ हारसाफ्राबो नाथाय जोंहा मोजांनिफ्राय मोजां जाबोदों ओंखायनो साफा सानै माबा माबि बुंलाबायनायफोरखौ खोनासंनाङा खौसे थानांगोन जोंहा खौसे दिनै एनडिएफआ खौसे जानो फैगासिनो दङ जों हास्थायदों खौसे जानांगौ बयबो खौसे जानांगौ राजखान्थिया गावस्रा गावस्रिया थायो नाथाय जि राजखान्थियानो थाया मानो बेयो जाथि दानायनि राजखान्थि जानांगोन सोरबा साफा सानैखौ गोदोनिफ्रायबो जोङो कन्ट्रल खालामनो हायाखै हाजार बुबाबो सौबाबो रायबाबो होनबाबो सोरबा साफा सानै बर'आ कংग्रेसआव थाबोदों सोरबा एजिपिआव थाबोदों बिजेपिआव थाबोदों नांगौबा बड'लेण्डखौ गारनानै हा बुनानै खारदों थेवबो बियो राजखान्थिखौ सोलायाखै दानि इउजि ब्रह्म बिथाङा बुंनाय बायदि जाजार बुंबाबो आङो भटार पार्टियावनो भट होगोन होननानै बुंनाय बायदि दा बे साफा सानैखौ लानानै जोङो गिनो नाङा जेला बर'फ्रा 90% ज' जागोन अब्लानो खिन्थु बर'फ्रा माबा नङा माबा मोनगोन रायजोफोर आंनि हिसाबाव फैदों बियो 1991आव बर'फ्रा 90%आ खौसे जानानै 9 जन एमएलए देरहाहोदों 93आव जोंहा बिएससि मोनदों 2001आव बर'फ्रा 90%आ खौसे जानानै 10 जन एमएलए देरहाहोदों 2003आव जों बिटिसि मोनदों ओंखायनो एबारबो जों फैबाय थानाय समाव नायनांगोन ओरैनो सरासनस्रायै जि खालामो बेखौनो खालाम नाथाय बे पलिटिकेलि जोङो बे इन्डियाखौ जोङो खोनासंनोबा पलिटिकेलि जोङो सांग्रां जानांगोन सोरबा सोरबा फैनानै बायदिसिना खोथा बुंगोन बेफोर खोथाखौ जाहाथे नोंथांमोना गोसो होआ आं बेखौनो खावलायबाय उनाव लोगो मोनबावगोन दिनै बयबो ओंखाम उखैहाब दै गांहाब अखा सिजानानै फैनानै बे आन्दोलनखौ साक्सेस खालामफैनानै जोंखौ ओरैबायदि गोसोआव थुलुंगा होबाय